चिरां जिल्ला UPPL आफादा 2 बोसोरनि आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंदों। चिरां जिल्लानि रौमारियाव थानाय अडिटोरियामाव चिरां जिल्ला UPPL आफादा 2 बोसोरनि आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंदों। बे हाबाफारियाव MLA जयन्त बसुमतारी, हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, MCLA माधव चन्द्र सेत्री, MCLA अमर बसुमतारी आरो UPPL आइजो गांखं आफादगिरि आरो UPPL आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारी आरो गोबां गागि सुबुंफोराबो बाहागो लाफैदों। UPPL दोलोआ थांनाय 2 बोसोराव इलेक्शन केम्पेइन जागायजेननायनिफ्राय 1 बोसोर जोंनि दिनै BTR सरकारखौ सालायनायनि गेजेराव गोबां सातजालानि गेजेरजों जोङो हान्थिबोदोंमोन। दिनै सरकार जाखांनानै बा पार्टी महरै सुखु दुखुआ सफैयो, किन्तु बेखौ सौसिलांनोब्ला जोङो मा थांखि लानानै सौसिलांनो हागोन, बे थांखिजोंनो दिनै समबो फैनायजों लोगोसे बा बोथोरबो जानायजों लोगोसे गासैबो जिल्ला कमिटिफोरखौ जों रिसाफल खालामनाय जादों। रिसाफल खालामनायनि गेजेरजों बेखौनो जोङो सोदांनो हादों दे जोङो जेरै आं मोनसे बेकग्राउन्डनिफ्राय फैदों, जेरै NDP बेकग्राउन्डनिफ्राय, जोंना मानाव सिब बिथाङा एबसु बेकग्राउन्डनिफ्राय, सोरबाया आगोलनिफ्रायनो बबेबा पलिटिकेल पार्टियाव थाखानाय बेकग्राउन्डनिफ्राय, सोरबाया ABMसुनिफ्राय फैदों, सोरबाया आमसुनिफ्राय फैदों, सोरबाया आख्रासुनिफ्राय फैदों, सोरबाया आसुनिफ्राय, गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनिफ्राय फैनाय हिसाबै जोङो थांनाय 2 बोसोरावहाय एडजास्ट जानो एसे गोब्राब जादोंमोन। किन्तु बेबारनिफ्राय जों ओरैबायदि मोनसे स्मुथ एडजास्टमेन्टआव फैदों जे जोङो जोंनि पार्टिखौ फोथांना लाखिनो थाखाय फैगौ समफोराव रावनिबो हेफाजाब लायालासेनो जोंनि UPPL दोलोआ BTRखौ माब्रै सरकार सालायलांनो हागोन, बे थांखिजों रिसाफल खालामनाय जादों आरो बे थांखिजोंनो जोङो फैगोन समफोराव खामानि मावनांगोन। बेफोरनो जोंनि इन्टारनेल मोनसे मा होनगोन एजेन्डा। राजखान्थि भाबै नोंथांमोना जिल्ला हिसाबै माबायदि खामानि मावनो हादों? राजखान्थि भाबै मोनसे खोन्थाया सैथो। जोङो चिरां जिल्ला हिसाबै बिजनि आरो काजलगाव ब्लकखौ लाफानानै जोङो जथायै ओरैबायदि मोनसे मोजाङै सोलिलांनो हादों, सान्थि गायसननो हादों। नंगौ, जौगानाया लेहेमिया जादों, बे सैथो खोन्था। अब्लाबो लेहेमिया जाब्लाबो जोङो थियै लेहेमियै थांनानै माब्रै मोजाङै जाफुंसारनो हागोन, बे थांखि जों थांगासिनो दङ। गुबैयै जोङो सान्थि लाबोनो हाबाय आरो सान्थि लाबोनो हाबानाय माने जौगाया फैनो हासिगोन, बे बाथ्राया थार जाबाय। दिनै UPPL दोलोनिफ्राय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट कमिटिखौ दाफुंनानै लानो हानाय जाबाय आरो बेखौ जोङो केन्द्रीय भाबै बे चिरां डिस्ट्रिक्टनि जे गोदान बडि, बे बडिखौ गोबां खेब सावरायनायनि उनावहाय जाय मानसिफोरखौ जोङो खामानियाव बाहायनो हागोन, जाय मानसिफ्रा दोलोनि जानानै खामानि मावगोन, बे मानसिफोरखौ दिनै सायख'नानै पुर्नांग मोनसे चिरां डिस्ट्रिक्ट UPPL बे कमिटिखौ जों दानो लानो हानाय जाबाय। दा मोनसे उद्देश्यआ स्पस्ट जे जों UPPL दलनि जे माने सरकार सोलिगासिनो दङ, बे सरकारनि दारै जोंनि बे 15-17 बोसोराव जेरैबायदि डिप्राइभ जानानै थाबोनाय, गोग्लैसोनानै थाबोनाय, नासयजाबोनाय, बे गासै परिबेसनिफ्राय जोङो माने मुक्त खालामनो हागोन, बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावगासिनो दङ। दा दुर्भाग्यग्रस्त थांनाय बोसोरसेयाव जोङो इसेबां खामानि मावनो हायाखै, खारन बेहाय कर'ना भाइरासनि खारनाव जोङो बे जेसेबां सेन्ट्रेलि फान्ड फैनांगौ, जों SOPनि जेसेबां माने फान्डफोर दङमोन, बेखौ बाहायनो जथेस्थ' उसुबिदा जादों। दा बे खारनाव बोसोरसेया जोङो खामानि मावनायखौ नुवाखै। अब्लाबो बे थांनाय बोसोरसेयाव बे 15 बोसोर 17 बोसोराव जेरैबायदि बिशृंखल मोनसे सरकार सालायबोबाय, बेखौ जोङो सिस्टेमाव लाबोगौमानिबो समाया थांबाय। दा बे हिसाबै एबार नैबे गोदान बोसोर जानुवारिनिफ्रायनो जों माखासे पदक्षेप लानानै रायजो राजाफोरनि उन्नतिनि थाखाय आरो जोंनि फरायनाय गथ'फोरखौ नोजोर होनानै, जोंनि खेथि मावग्रा आबाद मावग्राफोरखौ नोजोर होनानै बबे समाव माबादि जोङो बेबस्था खालामना होनांगौ, मा रोखोम सुबिदा खालामनांगौ, गासै बे जिनिसखौ जोङो दिनै थागथियारि खालामजोब्बाय। से समाव बिथांमोननि गासै माने मोजां खामानिखौ जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लानानै जों UPPL सरकार हिसाबै जोङो बे 5 बोसोरनि गेजेराव गोबां सोलायनाय लाबोनो हागोन। खारन जोंनि मोनसे स्ल'गाना बे जे परिबर्तनखौ लानानै जोङो मोनसे स्ल'गाननि गेजेरजों रायजो राजाफोरनि गोसोखौ बोदों। थिग बे परिबर्तनखौ जोङो रायजो राजाफोरनि जिबनाव जौगानाय लाबोगोन। गोदानै आफादगिरिनि आधारे सोर जागोन नोंथांमोननि जिल्लानि? चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जाय गोजाम आफादगिरिमोन, बे बिथांखौनो जोङो दिनैहाय जों आफादगिरि
आरो जाय गोजाम नेहाथारि बे गोजाम नेहाथारिखौनो जोङो नेहाथारि हिसाबै सायख'फिनबाय आरो बियो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सायख'नाय बे जोंनि केन्द्रीय भाबै जों बुंनाय बाथ्रा नङा दा बेनि थाखाय जोङो गुबुन माखासे गोदान वार्कारफोरखौ गोदान दैदेनगिरिफोरखौ जोङो लाबोफादों आरो बिथांमोननि दारैनो बे चिरां जिल्लायाव जेसेबां मावनांगौ खामानिफोर दं बेखौ नायै नायै जाहाथे जों मावनो हायो बेनि थाखाय बिथांमोनखौ नोजोर होनानै दायित्व होनाय जाबाय नोंथांमोना चिरां जिल्ला हिसाबै राजखान्थियारि भाबै माबाफोर थांखि लादों नामा चिरां जिल्ला हिसाबै जोङो ओरैनोब्लाबो मजबुरै दंखायो गोख्रोङै दंखायो नाथाय दुर्भाग्यबसत थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव जोङो बावहाय माने देरहानो हायाखिसै मोनसेल' सिटआव जों देरहादों दा मोननै जाहैबाय जोङो नैबे 13 नं चिरांखौ लाफानानै जोंहा मोननै गासै 7थायाव मोननैखौ जोङो देरहानो हादों दा उननि पर्यायाव जोङो बे मोनब्रै मोनबा बे मोनबा सिटखौ जों रिकभार खालामनो हागोन जों आसा खालामदों खारन नोंनि मावनायनि सायाव रायजो राजाफोरनि गोसोआ निस्सय सन्तुष्ट जागोन